हेलौ लोगोफोर नोंथांमोना नै नुबाय आं दा नै मा सिङाव दंफैयो बिल्डिं सिङाव दा लटास होननांगौ लटास बिल्डिं जोंनि मिराया ग्रिन्सनि आरोना नोंथांमोना आं देखायगोन नाय ओमफ्राय नै दा बेहाय सुपार सेयार लाबोबाय आरोना नै नुदोंना ना मोजां क्लियार नुवाखै र' आं फ्रन्ट साइडथिं बेक साइडथिं खालामो आरोना केमेराखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नै बिदि बहायदों दिनै माने बेखौ एमडि सारनिफ्राय लाना फैदो आरोना बेखौ न'निफ्राय ओमफ्राय दा बेखौ प्लास्टिक पेक खालामनाय बेखौ उनाव बोखागोन दायो बिदिनो दोनथ'दों आरोना नै रुमफोरा माबायदि नै इभेन्टस जायोबा बेखौ रुम भारा लाना थायो आरो मानसिफ्रा फैबाथाय बेनो आरो नोंथां नै नैबे बेडरुम बियो बिराद सुपार आरोना बेयाव माने बेयाव रुमा खथासेयावनो 6000 लायो आरोना सासेयाव 6000 सिलिं फांखा पेन्ट बेडरुम बेयो बेडरुम आरोना ओमफ्राय नै बे बिल्डिं सायावसो आरोना 2 ताला आरो बिल्डिङा बाहेरनि आं नोंथांमोननो सिंनिखौल' एसे देखायबाय आं उनाव सम मोनोब्ला नोंसोरनो मोजां देखायगोन आरोना नोंथांमोन स' बिदिब्ला नायबाय था आं बिथिं देखायबावगोन नाय नै इथिंबो लांबाय सखा इथिंबो लांदो आरोना बेनो स' नोंथांमोना नुबाय ना 2 ताला बिल्डिं बियो आं दा नै 22 नम्बर रुमाव दंफैयो नोंथांमोननो 22 रुमनि नम्बरखौ रुमखौ आं देखायबाय नै उनाव आं सम मोनोब्ला मोजां देखायबावगोन नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट हरबानो जाबाय आं उनाव मोजां लाबोबावगोन भिडिअखौ थेंक इउ बाय